खुलुमगा जतनो तिनिंखा फादार्स डे एबा आफानि साल 21 जून बेसि बुरुं बुरुं आफानि साल हिनै पालाय जागो हायुंनि जथा आफा संरंनो तिनिनि साल खुलुमु याफारो सिनि आफा अंखा सिनि नुखुंनि याफां सिनि आफानो सिनि लागमानि जतो जोंजालांनो सिरिं सिरिंकाय कातिरिवो आफा खुपेरि साया खुपेरि सायपानो मिनि सयसे हामजांमानि मिनि सामुनि बिसिंते स्राय स्रायके नुजागो सिनि आफा आइजोगो बुजावो जोंनो लांमावो गाहामखौ नोंखाय सोनाबना बागै फंगो बुजावो सामुं तांगो फातारो थांगो सेलेरबो सेलेयारबो खुब मुंसा पेरि साया बिनि जेसो बियाल हिंबो जोंजाल हिंबो जोंनो खुपेरि साया तांगो हिंके जोंनो तंथखाय तंग्रिनानि बागै लांमानि सिनि लांमानि जत जोंजालनो बखर साकावो पजा हरि दंगो आफानो सिनि लांमानि पुइला फोरोंनाय हिमना फोरोंगो खायसिंना फोरोंगो बुफां काना फोरोंगो बाइसिकल चालावना फोरोंगो जों कलाइखे सजायनो हारो जों बेरायखे जोंनो सोनांगो जों बिनि मकलनि हासले तंखे वाना जागो आफा जोंनो हासल तंतुतै नाहरै दंगो सिनि सामुंदा देरा हिनै जेफोर सामुं देरावो जेफोर काइसले कलायो सिनि लांमावो बरथारि फायो याग फलो गरिवो लांमावो सिनि आफा बाय केबो बुजाया करिदा हिनै आं खाकावो फियाबा आबुजां मानिवो जलि मानि नाइसले मानि करे आबा हामजां मासे ते फोरों मासे तिनि लांमावो लामा फुनु हर मासे सय आफानो हामजानाय रंनि बागै तिनिनि साल सिमिया साल बुरुं बुरुं न तंथक आफानि साल